आरोबाव दिनै साफ्रोमखौबो बासायगिरि प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो बरायदों। अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर, दिनै नोंथांमोनखौ आरोबाव गोसोखांहोफिननो हास्थायदों मानोना गोबां व्यक्तिफोरनि फोथायारिफोरनि गोसोआव गोबां सोंलुफोर थायो आरो सोंलुफोर दं। बे जाहैबाय जिसु ख्रीष्टनि 12 सेलाफोरा मा जाखो, बोरैहाय थैखो, बिसोरनि थैनायनि जारिमिना माबायदियै थैखो होननानै गोबां सोंलुफोर दङ। बिथांमोना देहा लानानै मोजाङै थैदोंमोन ना सोरजोंबा सिथार जादोंमोन, सोरजोंबा थारना होजादोंमोन, बेफोरबायदि गोबां सोंलुफोरा गोसोआव दं जाहैबाय। दा बेयावखायनो आरोबाव खनसेबाव दिनै नोंथांमोनखौ गोसोखांहोफिननो हास्थायदों नैबे भिडिअनि गेजेरजों जेन जिसु ख्रीष्टनि 12 सेलाफोरा माबायदि थैदोंमोन बेखौ आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव नोंथांमोनखौ गोसोखांहोफिनगोन। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। जिसु ख्रीष्टआ जेब्ला सोरगो रायजोनि बिसय फोसावजेनबाय, बासायजानायनि सोमोन्दै फोसावजेनबाय आरो गाव जे इसोर बे बाथ्राखौ लानानै फोसावजेनबाय, बै समावहाय जिसु ख्रीष्टआ गावजों लोगोसे खामानि मावफानो थाखाय गासै 12 सा व्यक्तिफोरखौ सायख'दोंमोन आरो बिनि उनावहायबो गोबां व्यक्तिफोर दङ, गोबां व्यक्तिफोरखौ सायख'दोंमोन। नाथाय 12 सा जाय व्यक्तिफोरखौ जिसु ख्रीष्टआ ट्रेनिं होदोंमोन, स्पेशेल गावजों लोगोसे लाफादोंमोन, बै 12 सा व्यक्तिफोरा मा जाखो? अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला साफा-साफानि मुंखौ खारिलांनो हास्थायदों आरो बिथांमोननि थैनायनि जारिमिनखौ बुंलांनो हास्थायबाय। सेथियावनो दङ जाहैबाय पिटर। 66 एडिनि साखाथियाव रम रायजोआव निर'नि रायजो खुंनाय समावहाय पिटरखौ क्रुसावहाय सिथारनाय जादों होननानै गोबां बुंथिगिरिफोर आरो बाइबेल दैदेन खालामगिरिफोरा बे बाथ्राखौ फोरमान होदों एबा बुङो। जेब्ला पिटरखौ क्रुसाव होनाय जादोंमोन, पिटरा मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन। बे बाथ्रायानो जाहैबाय, जेरैहाय जिसु ख्रीष्टखौ क्रुसाव होनाय जादोंमोन, आंखौ बेबायदि दाहो, मानोना आङो जिसु ख्रीष्ट बायदि क्रुसाव थानो थाखाय समाया। दा बेवहाय आंखौ उल्था खालाम होननानै पिटरा बुंदोंमोन आरो थिग बेबायदिनो पिटरखौहाय उल्था खालामनानै क्रुसाव उल्था दोननानै सिथारनाय जादोंमोन। नैथियाव दं जाहैबाय जाकुब। 12 जन सेलाफोरनि गेजेराव गिबि थैनायानो जाहैबाय जाकुब। जाकुबानो 12 सेलाफोरनि गेजेराव गिबि थैदोंमोन आरो बिनि थैनाया जाहैदोंमोन जेरुसालेमाव। हेरद राजाया बिनि गोदोनाखौ दानस'दोंमोन। थामथियाव दङ जहन। 12 सेलाफोरनि गेजेराव बेल' सासे सेला जायनि मोदोमखौ मानसिफोरा सिथारनो मोनाखै। डेट मिन्स जहना गुबुन मानसिफोरनि आखायाव सिथार जायाखै एबा दानथार जायाखै। नाथाय जिसु ख्रीष्टनि गाहाम रादाबखौ होथिंनायाव गोबां दुखु मोनदों, गोबां खस्थ' मोनदों, जेल जानो गोनां जादों। बिखौ गोबां मानसिफ्रा बुदों। नाथाय बिनि जिथु थैनाय, बिनि थैनाया जेरै नों आंहा जायो नेचारेलि थैनाय, बेबायदिनो नेचारेलिहाय जहननि थैनाया जादों। आरो बिनि थैनाय जायगाया जाहैबाय दानि गोदान मुगानि जिथु तुर्की, बेनि एफिसासनि साखाथियावनो बिनि थैनाया जादों आरो बिनि मोदोमखौ सह'खौ बेयावनो फबनाय जादों होननानैबो मोनथिहोनाय जायो। ब्रैथियाव दङ जाहैबाय एन्ड्रिय'। पिटारनि फंबाय एन्ड्रिय'आ साहा फारसे रुस आरो सभियेट फारसे आवगायलांबाय आरो बावहायनो बियो गाहाम रादाबखौ हैबाय। बेनि उनावहाय बियो दानि गोदान मुगानि तुर्की आरो ग्रीस फारसे फैबाय आरो बिनि थैनाया बेयावहायनो जाबाय। बियो बेयावहायनो शहीद होननानै मुंख'जाबाय। बिथांखौबो गाहाम रादाब होनायनि थाखाय मानसिफोरा सिथारबाय। दानाबा फैदो बाथि फिलिप। फिलिपआ सा आफ्रिकायाव खामानि मावहैदोंमोन आरो लोगोसेयैनो एसियानि मिरुआवहाय खामानि मावदोंमन आरो फिलिपखौबो गाहाम रादाब होनायनि थाखाय गोबां गिथावनायै सिथारदोंमोन। मानो होनोब्ला बिनि गाहाम रादाब होनायाव राजानि बिसिया जिसु ख्रीष्टखौ नाजावदोंमोन आरो जिसु ख्रीष्टखौ नाजावनायखाय राजाया ओरैबायदि रागा जोंदों आरो रागा जोंनायजों फिलिपखौ गोब्राबैनो गिथावनायै सिथारदोंमोन। आरो फिलिपआबो सिथार जानो थाखाय गियाखै, मानोना बियो मोनथिगौमोन जे जिसु ख्रीष्टआबो मांखराव थादोंमन आरो बेनिफ्राय सिखांफिनदोंमोन। बे बाथ्राखौ फिलिपआ मोजाङै मोनथिगौ। दा बेयावहाय गावबो सानसे जिसु ख्रीष्टजों लोगोसे सिखांफिनगोन बे बाथ्राखौ मोनथियोमोन। बेयावखायनो बियो सिथार जानोबो गियाखैमोन। दानियाबा फैदो दथि बार्थलमय। 12 जन सेलाफोरनि गेजेराव बार्थलमयआ बेबायदि मानसिमोन जायहा गोबां जायगाफोरखौ थाबायनो मोजां मोनोमोन, गाहाम मोनोमोन, जायखौ जोङो बुंनो नागिरोब्ला जायगा थाबायग्रा होननानै बुंनो हागोन। आरो बिनि बेबायदि थाबायनायावनो बियो गोबां जायगाफोराव गाहाम रादाबफोरखौ होयोमोन आरो थिग बेबायदिनो बियो थमासजों लोगोसेबो भारताव दान्दिसे समनि थाखाय फैदोंमोन होननानै जारिमिना बुङो। आरो बेनि उनाव बियो आरब फारसे आवगायलांबाय आरो आरबावहाय बियो बेफारखौ लानानै थांदोंमोन आरो बेबायदिनो बियो गाहाम रादाबखौबो बेयाव होदोंमोन। बेबायदिनो बियो गोबां जायगाफोराव गाहाम रादाब होबाय आरो बेबायदि गाहाम रादाब होथिंनायावनो बियो थैबाय, बियो शहीद जाबाय होननानै मोनथिहोदों। नाथाय बबे जायगायाव बियो रियेलहै थैहैखो बेनि जारिमिना रोखायै गैया। नाथाय
बाथ्राया बेनो जे बेबो गाहाम रादाब होनायजों लोगोसेनो बिनि सिथार जानायाबो जादों होननानै बेखौ थि खालामनानै लानाय जाबाय। दानाबा फैदो स्निथि, बे जाहैबाय मथि एबा माथाय। बे माथायाबो बेबायदिनो गाहाम रादाबनि थाखाय इथिय'पिया आरो इरानाव थांदोंमोन आरो बावहाय थांनायाव बिनि खामानिया जाहैबाय बियो मोनसे बेफार लानानै थाङोमोन, फालांगि खालामोमोन आरो बे फालांगि खालामनायावनो बियो गोबां गाहाम रादाबफोरखौ होथिंदों, गाहाम रादाबफोरखौ बुङोमोन, जिसु ख्रिस्ट'नि सोमोन्दै मानसिफोरनो मोनथिहोयोमोन आरो बेबायदिनो बियो गाहाम रादाब होथिङै आफ्रिका फारसे सहैदोंमोन आरो बिनि थैनाया आफ्रिकायाव जाहैदोंमोन आरो बिखौ देगारजों सुथारदोंमन होननानै गोबां जारिमिन बुंगिरिफोरा बुङो। दानाबा फैदो दाइनथि, बे जाहैबाय थमास। जाय थमासआ जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि सायाव बेबायदि दाउट दङमोन जे जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनबाय होनोब्ला बियो आखाइ थुनो मोनाब्ला, गारायाव आखाइ थुनो मोनाब्ला आङो फोथाया होननानै बुंनायमोन आरो बै थमासआ उनावहाय ओरैबायदि फोथायबाय जिसु ख्रिस्ट'खौ आरो बियो गाहाम रादाबनि थाखाय ओंखारलांबाय। सिरिया आरो इराकआव बियो गाहाम रादाब हैबाय। बिनि उनावहाय बियो जोंनि भारत इन्डियायाव सफैदों आरो इन्डियायावहायनो बिनि थैनाया जाफैदों। जारिमिना बुङो जे बियो भारताव सिथार जाफैबाय आरो बिनि सिथार जानायानो जाहैबाय देगारजों बियो सिथार जादों। माखासे राजानि सैनिकफोरा बिखौ सिथारदोंमोन। दानियाबा फैदो गुथि, बे जाहैबाय जाकुब आलफन्सनि फिसाज्ला आरो बियो गाहाम रादाबनि थाखाय इजराइलाव थांदोंमोन आरो इजराइलावनो बियो गोबां गाहाम रादाबफोरखौ होदोंमोन आरो बिनि गाहाम रादाब होनायनि थाखायनो बियो बावहायनो थैनो गोनां जादोंमोन। बिखौ अन्थाइ खुबैनानै सिथारनाय जादोंमोन, अन्थाइजों खुबैथारदोंमोन। दानियाबा फैदो जिथि, जिसु ख्रिस्ट'नि सेला, बे जाहैबाय सिमन। गोबां दुखुनांथाव बाथ्रा दि जेब्ला साइमना गाहाम रादाब होथिंदोंमोन आरो साइमना जेब्ला खामानि मावबाय थादोंमोन, बै समावहाय बे जायगाफोराव गोबां मण्डलिफोर गायसनजाबायमोन आरो गोबां मण्डलिफोरावहाय मोनसे राजनितिक सोलिदोंमोन आरो बे राजनितिकजों लोगोसेयैनो आरो जिथु बाइबेलनि परम्परा दङमोन, बाइबेलनि जिथु खान्थिफोर दङमोन, बाइबेलनि खान्थिफोरखौ गोबां ख्रिस्टियानफोरा मानियालाबानो मानसि बानायनाय माखासे नियम खान्थिफोरखौ मानिनानै गिर्जाफोरखौ सामलायबाय थादोंमोन। बै समावहाय सिमना बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंदोंमोन, बेफोर गासै बाथ्राफोरखौ मानसिफोरनो दिन्थिनानै होदोंमोन जे मानसि बानायनायखौ दाखालाम। बेफोरबायदि फोरोंनायाव सिमनखौ सिथारदोंमोन। सुंद' रावाव बुंनो थाङोब्ला सिमना गिर्जाफोरखौ फोसाबफिनदोंमोन। जि गिर्जाफोरावहाय बाइबेलनि नङा मानसि बनायनाय नेमखान्थिफोर दङमोन, बै नेमखान्थिफोरखौ फोसाबनायाव सिमनखौ सिथारदोंमोन। दानाबा जों थांदोनि बेनि उनाव दङ जाहैबाय मेथुसेला, जायहा जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ गोबां दाब दाब जायगाफोराव लांदोंमोन आरो बेबायदिनो दाब दाब जायगाफोराव थांनानै गाहाम रादाब होनायनि थाखाय बिखौबो मानसिफोरा सिथारदोंमोन। बेनि उनाव 12, जुदास इस्करियट, जाय जुदास इस्करियटआ जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थानानै जिसु ख्रिस्ट'खौ थगायदोंमोन, जिसु ख्रिस्ट'खौ फानदोंमोन। उनावहाय गावनो बियो फासि जानानै थैनो गोनां जादोंमोन। जुदास इस्करियटनि थैनाया जाहैबाय गावनो हारसिङै फासि जानानै थैनाय। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ गावजों लोगोसे खामानि मावनो थाखाय, गावनि रायजोखौ फेहेरनो थाखाय 12 सेलाफोरखौ सायख'दोंमोन। नाथाय बिसोर 12 सेलाफोरा माबायदियै सिथार जादोंमोन दुखुनांथावनायै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोन्थिनो हादों। नोंथांमोना मोन्थिखायोमोन, नाथाय गोबां समाव हयथ' बावनानै दङमोन आरो बे बावनानै थानायखौ नोंथांमोना दिनै गोसोखांफिनदों। अनजाग्रा प्रियफोर, बिथांमोननि थाखाय दिनै गोबां बुहुमनि मानसिफोरा बे सैथो जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोनबाय। बिथांमोननि मार्टियार्स जानायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोनदों। अब्ला प्रियफोर, नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे आइडिया मोनफिनदों, गोसोआव फैफिनदों। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। जोबनायाव बयनिसिमबो बेखौनो खावलायनाय, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे हायोब्ला शेयार खालामगोन। अब्ला जोबनायाव बयनिसिमबो आंनि अननायखौ बावहरबावनानै प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।